नागरिक सुरक्षा मंच मिजु कन्वेंशन जे लामका सुथानी बन फाइ बेलाय खैन माने सातगै बुतगै बुथारका आबनो जों तिनी बिनि जे बुथार जागमानि जास्टिस सानै जों तिनी आरो लुका मिছিল खालायनानै थाङि दंगो कुइराना जों तिनी ताखुब थैजानाय बिश्वजितनि फलानि खाकसांमा सानै जों मिनिट कायसा जों सिरिं सिरिं गाय दंगै बना जों कुइरा गरम याफालायनाय ते बिनि फलानि बागै जों सुरिलायनाय गाय जतमान हामबाय ओंखाय लेरलायावै पुलिन जतन जों सिनि ब्रह्मथा ते आइन पे दिंगै
যতনা जों हामबायदो दिनै आसामबारि তাই जों दिनैयाव जागा गाय जों सामफावरा दिनै ताखौ बिश्वजित देबबर्मानाव बोथारमानि तै जों दिनै बिनि मुङै खादुंमानि रेलि जों खालायजाखा जों दिनै जोंनाव खादुंमा पान्डावाव जोंनाव फाइमानाव फैया सिनि त्रिपुरा मोसानाय सिनि अबजार्भार सिनि बरंगोनां बिश्वजित देबबर्मा ताई बिनि लगे फाइमानाव फैया सिनि आयेन पिटिनि सिनि आदं बरंगोनां राजेश देबबर्मा जों बरंगो लामसोगो जों दिनै सिनियाव खादुंमा पान्डा जों खालायमानि जों थानायाव बावगो फानलगर खालायखा दिनै तेव इसा जों सिनियाव सामफार आमसयाव खालायजाखा तामनि हिमालय जों खाथियाव साना मुसलमान गायखाय जों नुगौ खानाय दङ जों सिनियाव बाहाय रेल खालाय दङ हायफोनाव सालसा सालनाय खालायमा फरायखाय जों जतन फावै थालायो हायफोनाव जों आबाहाय इयावै जों दिनै तेव इसा खालायजाखा जों जतन खाथियाव मेसेज साना मुसलमान गायखाय जों सिनि जे दाबिरक माया साक जों सिनि रेलि दङ जों आबाहाय जारि दंनाय ताई सिनि सभा जों आबाहाय खालाय थानाय जों नायनायखाय जों दिनै नुगौ सिनि त्रिपुरा जों बायसाव आयनो रेलि खालायमा परे बेखायनो जतन सिनि सभा रं थाखसिबाय जों आबाहाय इयावै सिनि त्रिपुरा हाग्राङै सिनि सभा खालायनाय जतन जों गावगो जों सिनि जे दाबि माया साक जों आबाहाय सिनि सभा खालाय थानाय तामनि हिमालय जों नुगौ सिनि ताखौ बिश्वजित देबबर्मा बनो वाक टक सि हाके बाथा जंगनि बुनि पालो रेलेवा जंगमनो कैसे मेसेज दिनो नायो जे चिनि ताखौ बरंगोनां बिश्वजित देबबर्मानो जे बुथारनाय दङ जे वाक टक खाय कि बुथारनाय दङ डाक्टर एरेस्ट खाय बरंना आलंग डाक्टर होय आंखाय जोंते चबा कतरं होनाय आमगे स्टेट गवर्नमेंट डाक्टर जों स्टेट गवर्नमेंट थानि डिमांड खायो डाक्टर बरंना एरेस्ट खाय डाक्टर आलंग चगि आंखाय जों बुसखांव ते याप्रि कटर सेवै जों माहाय त्रिपुरा राज्यनो जों बुसखांव हर सुंथरिनाय उमाहाय जुदि चिनि बरंना तेबा हामियाखाय जुदि बुथारै दं आंखाय आमगे जों जतन मनो कबुं नायो त्रिपुरा हास्टिनि जत त्रिपुरा सारनो जाहाथे माहाय हामिया वानसुक मुं जे हामिया खाय जों तंजमानि आमनो जों नाय तंलिया चिनि थुइ गोनां बरक जों हानि बुसा जों बयबे साथक जाना बयया गया जे बरक जों मुनि हायखे बरनो जों चिनि नग नगराय हिने हामानि अबरक सिटिनि हानि मालिक गय जोंना माहाय साथक पिटक खाय दङ आमनो जों सनियान जरैया बुसकानि सालो जे चिनि हा जे जोंना साथक पिटक खाय तने बरनो जों सयमैया आमनो जों जे चिनि त्रिपुरा सा बरनो जे साथक पिटक खायनाय आबाय बरनो डाक्टर रम्बे एरेस्ट खायनानि ते नागरिक सुरक्षा मंच ते मिजो कन्वेंशन बरनि जे लिडार्स रनि टेडुल मुंबाई जे जगह कांचनपुर सब डिविजन जेटा 144 जरा अंग खायजाक कारफुजारि खायजाक ओ जगह बाहिके बरक कैसा अंग इंडियन कॉन्स्टिट्यूशन न बरक फॉलो खायवै बरक आपनो रूल्स ब्रेक खाय तिनि चिनि बरना बाहि बुथारमाखा जे जगह जों नुगै दङ क्लियर भिडियो चिनि जे बिश्वजित देबबर्मानो जे बुथारनाय रक इंडियन फ्लैग टोई दङ इंडियन फ्लैग खिलायजाक ओ जगह जों नुगै दङ इंडियन फ्लैग न जों खिलायनाय दा इंडियन फ्लैग न जों रेस्पेक्ट खायनानि जों बनो सेल्यूट खायो बरक बाहिके फ्लैग न तुय तिनि बरनो मार्डर खायो माखा जों आपनो बेलाय सेलेंगो आनो बंगे इंडियन गवर्नमेंट ते त्रिपुरा गवर्नमेंट आपनो बरक डाक्टर जे फ्लैग तुय बरक इलीगल भाबे जे ओ फ्लैग न बरक यूज खायमानि आपनि रिएक्शन आपनि एक्शन मान हानाय आम बंगे जों इंडियन गवर्नमेंट थानि चिनि आपिल हामबाय जों दिनै आश्रामबारि विधानसभा आमसायक लाइजाक चाम्पाहार त्रिपुरा मथाते आइन पिति नेंगै चिनि ताखुक बिश्वजित देबबर्मा बुथारजाक मानि नतयै खादुमानि जों अर कायसा फुनुक लायखा हिमबतक ख्लायै जों अमनो कक कसारना मुसुंगो जे जागाव आरो जे प्रब्लेम सतै बंनि आरो जे कक बांलाय तंमानि मिजो कन्वेंशन ते नागरिक सुरक्षा मंच जों बंनो से पहिला सोंना मुसुंगो ओ नागरिक सुरक्षा मंच बाय मिजो कन्वेंशन ले साबो त्रिपुरानि साबो बरक आ चिनि ब्रुरकनो आरो सेटलमेंट दिनान थातानि कासुनाय बंनि कि कुनु बंनि जागा सेगै नक सेगै जाथाय सेगै आरो बंनो जागा बागजानाय ना नक बागजानाय बंनो सेटलमेंट दिजागनाय आबनो रगै बरक तिनि आरो थांनाय 21 तारिखो चिनि ताखुक बिश्वजित देबबर्मानो जेबाबे वाक टक पुन बुतै बुई बुथारका अब त्रिपुरा राज्य कैसा इतिहास कैसा लाइव मांग थांगा चिन बरक जों किचा आंदोलन खायगे जों माधव बारियाव थांनाय 2011 घन्टानि आंदोलन से आरो से जोंनो दाक्तिनो नरि रहका गुली खायरिका आरो काय 6 दिन 8 दिन जाबत बरक बन्दा कक्का बन्नि परे जे लामा कासुका आपति खाय तिनि
চিনি তাকু বিশ্বজিৎ ছুটি মানেই ফাইমানি নগ আসুক দিন পরে বনার থারকা जों दिनै आबोनि कन्डेम खालायो जों जास्टिस नायो जाहाथे दाति चिनि ताकु बिश्वजितनो बुथारनायनो बरक प्रशासन रमै जेलो दाथुं ते मिजु कन्वेन्सन ते नागरिक सुरक्षा मञ्चनि लिडार जों रमै जाहाथे शास्ति रिना नोंथुन आबोनो चिनि तिनि नायमुं ते जों जतनन कयनाय अमचनि कोनो एकटा तिप्रामथा आयेन पिते आबैया अमचनि जातिनि से कायसामो हाइके बुथार जागै तंमानि केवल सिरिंगै तंखांखै जों किन्तु चिनि आन्दोलन जों तेबो क्राककै खायदानि जों केबे मुंनाय जतनन खरां पिसाना बांनि जों कयनाय आसुगनो हामबाय।